ni nogo jadi rang di unan tangga hangkai loro rang sadi ri purung ke samno di nai dia loro wan chumi joto diprasa bukung barano sana musungo je sini sikla rok sini YTF rok komjuria sini beri rongo tabuk jaga-jaga rompre tonggo sengobono nasle o belaikai o rompre nai rongo buni dofani borrok sini beri rongo rompre orai porai khaima rok buni dofani borrok বাইরে নি ড্রাগস টুই চিনি ত্রিপুরাও বরক পিছারে আকই চিনি ত্রিপুরাসারং বথারমা রক অবরং जों বেলাইকা নাইসলেও আমনি বাগैनो जों दिनै बाइक रेलि खायदों तेई जों चिनि बुमा चिनि बाइ संरक चिनि मनाय बोरै संरक तंग तनाय रंग जों जत्त चिनि YTF चिनि सिक्ला मथारक जों फान्द हरबंनो जों फान्दो नरक ताकिरिदि नरक परिना बागै स्कुल थाना बागै प्राइवेट थाना बागै नरक किरियाखै थानसाका अंखरदि कुनुंगिया नरकनि बागै जों सब समय तंनाय ओंखाय जों टेबो डेभलपमेन्टनि कक साना थाखा ओंखाय जों ताबुक सुजरा नुकिया खोजे चिनि त्रिपुरा राज्य चिनि जे कुनु सोसाइटेल कुनु काहामखायसे कुनु डेभलपमेन्ट गैया ओंखाय डेभलपमेन्ट दङ जों खायना थाखा ओंखाय जों साइमानाव जों पार्मानेन्ट सल्युशन नांनाय आ पार्मानेन्ट सल्युशननि कक साना थाखा ओंखायनो आरो फाइ खालायफैयो जों कन्स्टिट्युशनेल राइट्स न नांगौ जों अ किसा किसाखाय सारि खानि तंजामा बाय चिनि त्रिपुरासानि थिनां मोथां जागिया जों साइमानाव जोंनो साका साका काय नायथकै तनो बिसिंटिके उरिसाते चाइ दङ जों साइमानाव बायरे फातार हास्टिनि बरक बिसिंते हाबै बरं हे पपुलेशन बांते सिनिखाय कमिरिते ओंखाय जों आबनो जों कुनु इलिगेल सामुं खाया चिनि जत डिमान्ड चिनि जत लिगेल डिमान्ड कन्स्टिट्युशनेल डिमान्ड तै नुगिनो दङ चिनि त्रिपुरासारक ताबो आगिनि दिननि हाया जोंनो हिनु ताबुं सिक्ला रकबा कमाइसे थांगा कमर्स जाका बाक्सा ड्राग्स साइ कमाजाक बाक्सा आबसाइ कमाजाक द आमतिबो नुक जाखना हाइपनो साना मुसुङो जों कमाजाक गया अ कमाजाक गया न जों ताक फुनुंना मुसुङो जों ताकबो कथां तंखो ताकबो अ हानि बसारक फान देवै थै देवै बाहान बेहान चिनि बेकरें बोथै जत क्राखै जों ताबो चिनि त्रिपुरासा चिनि दफाने बागै जों सामुखाय दङ खाय दंनाय ते सब समयनो जों बबाग्रान लगिरि दंनाय ओंखाय जों सिक्ला रक तांगिले जों निनि आनि हिन तंना बाथाबुक जों साइमानो आगि चिनि बबाग्रा हाइ लिडार जों तिन चुप्रा हास्तेव मासे मायाखो ताबुक जों बनो मांखा तांगिले जों बनो लगिरिया तंनाबा आमते हिनै जों अर कुनु पलिटिकल डिवाइडिंग याकारै जों अर कुनु रिलिजियस डिवाइडिंग याकारै जों अर कुनु जातिगत डिवाइडिंग याकारै जों जत्त थानजाखाय बबाग्रा लगिरिवै जों इन्डियान कन्स्टिट्युशन नै बागै जों डिमान्ड खालाय दङ अबनो तैनो जों रेलि खाय दङ बुसकां सालाबतेबो खाय थानाय चिनि YTF लं लिभ बबाग्रा लं लिभ बर थाङि पाइनाय अब चिनि हिंगाय अब ताक दागिया बाजार थेके जों गोबां मा तामनि बागै बागरेल मा थाखा ताम गोसान नाय आं अबनो साना मसुङो लुकनि बर रकनो आबनि सगां आनि प्रबक्ता कासे सखलाखनो काहक साइखागा आं बोरै नि कासे बोरै नङ आं मिसे सिनानि मुसुङो मेन हिगो अबनो नायदि दिन पर दिन जों गोबां मा बर रकनो जों काहामनि बागै जों बुट यु हलायो अमन जों कुनु जास्टिक माया अ मायानि कारनै जों तिनि काइसे अबनो यत नति काइसे जों बाइक डेलि खायने जों आरो मथाइया आरो मखाका जों अबनो नायदि जों दिनेर पर दिन जों अनेक किसु एलाकारो काहाम हामिया जतन नुगुइ दङ नुमानि प्रत्येकन जों कुनु जास्टिक माया अ जास्टिक मानानि थांतेनि जों तिनि अ बाइरेलो मा नखरका मा नखमा कारण गांगाय नायदि मियाव काइसे अमरपुर अब हाइके चिनि बुरि रक रे केस हाइके सलि जागि दङ तिनि अरे केस खायना थांतानि जों कुनु जास्टिक माया नानेने थांगा हांगा पुलिस पर्सन बं खानि थाखाय इ सिबि थुनै दङै बर अ कासनो कुनु खाया बनि बागै जों तिनि बुरि रक अबनो जों खाना ब अबनो ति जों अडियली पाइमानि परे जों आसुक जागमानि परे जों काइसे जागा ठिकाना जों ताव रिलाय मेयाखो जों तिनि अब ठिकाना खायमानि परे जों काइसे बिकुमि जों बुरि रक नखरनाय अबनो जे पर्यन्त अब हाय जागा जों बुरि रक रेप केस खायो जे उपयुक्त शास्ति माया मानि अ माया न मानानि बागै जों खाना बा काइसे जों बुरि रकबो रियली नखरचिनाय चिनि TW बुमा बदर ट्रक फैदि जों नखर जांनाय तै चिन्तेबो नुगुइ दङ जागा जे ट्राक हुने जे इंजेक्शन दुइ जागा जे फालायै जे चिनि सिक्ला जुबरनो सारि तंगनि अरन खैतेबो जों मुक्ति मानानि गाय जों अरन खैते मुक्ति माना थागाय जों एलाका बासिनि जारा बोरि बुखक सं फागि जों बा थानसानि मारियो खायि अ नेशा मुक्त वाइ गोबां मा उमते हाइके गेराप्तारनि दाबि सानका हयतेबो लामा बल खायजाका लाहार बल खायजाका अबनो रगो तामलो साना मुसु जों गोबां जागा खायजाका हायबनो बरक कुनु अबनि बागै नाहाया उद्योग नाहाया अ नाहायानि कारणे जों पुनराय तेविसा खना जों अबनि बागै जों बिखु मिसिल खाय नखरनाय कारण जों साइमानो काइसा जे कुनु बरक ड्राग्स सावै सुग्रम काका खोनादा फादार हास्तिनि मन्त्रि फाइनाय संजाक एडिसि आमसायो अबनो रगो
tei norok ni bekakti tamro sana musung khana to norok da har kasuna hansao opopno singmana bai pop rang balakan hambai mairo khana sing obono ti sing kasule karan obono sini bororokna ang obono sisari na dinani musungo sing khanawo buini khukte ebong personal bak sing khana ka khukti ba baitan khana ka je khana jara nokhaya tongnai rokno bo rang kise kise riui nokhori na bage borok elaka basi gurgoi tongo ang oborokno sanani musungo khobodar ani dokha thangnani hingkai rang borok gya sing greater triplen chinango sing rang nangya jara tabuk bo rang saoya rang sadi abo nini rang ta sadi hiya rang saphano itu greater triplen chinango kepni nogo judi rang riuna thangka hingkai loro rang sadi ri purunga samno ri nai riya loro wan chuge ri di ang obosi lukorokna kesanan musungo khobodar lukorok kebe elakaro rang tei thangka hingkai rang narak di sadi bo di purunga anro somari ri dini sa ang mesi